माथो नों सौनाया गोमबावानो आसि बोसोरजोंसो हाबावा बैसागुनि हाजो गाखोफैदों दे जोंबो बिराद गोजौ नुयोना हाजोखौ माने थांना सोलायलाय गोजौखौनो मोननाय नङा मा बावखुंग्रि हाजोआव गाखोहैलायनांगौ बेयावनो थिगथार जोंना नै लबार नाग्राया सेल्फ हेल्प ग्रुपनि लबार बागान गासै 360 दाल दं बेहाय 6 बिगा बन हास'दों गाम्बारि बागाना मोजां नङालै सिनारियाव बेयावना फानजासिगोन बियो फानबा फिल्म शुटिं खालाम मोजां जादों जायगाया सोरबाफोर फिल्म शुटिं खालामबा नै बिराद मोजां लकेशना नायनानै लाखा बेहाय मा खालामनांगोन एक्ट्रिसा बन खनफैनायसो जानांगोन बेहाय ए बाबा दिंखियाबो खाबाय नामा नै बिजों दै फैयो दैज्लाङाव नुवाखै नै खबलं नाफ्लंजोब्बाय सब सिगुन दंफां गायजोबगोन जों सिगुन मैगंफ्रा खाना लाखादो नै लकेल मैगं मा दंफां बिलाय फादां माबा नामा खोदोम जोंनि दा जाबाय वाह माबा बानायनांगौ र' जोंहाबो बेहाय नै बेजों ओरै गायलांबावगोन खुन्था नैबावबो दं बागान मोनसे बिराद दंथ' नै माबाया लबार फुलियाबो माथो मेरला दं बेहाय बे मेकिरदिमब्रा मेकिरदिम नै
बावनो गायगोनसो नै औवायाबो नै एरबावबायसो माथो खादाङाबो जाहैबाय